आरो जेनेबा दे आंनि हिनजावखौ नोङो अनेक बायदिसिना खोन्था नोङो खालामबाय जेनेब्ला मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायो आंनि हिनजावजों बेरायनो लेंहरनाय मामा लेंहरनाय ओमफ्राय खिबु बिबाय आरो बिनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ स' नोंथांमोना थाम्बनेलाव नुखादों आरो क्लिपाव नुखाबाय माने जोंहा बर'निनो कमेडियान एक्टर गासिबो सिनायखायो दैदेन वारि दा बिथांनि मोननैसो भाइरेल कल रेकर्ड ओंखारदों आरो बिथाङानो फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों गावनो शेयार खालामना होदों माने ओरैबायदि जाहैबाय बाथ्राया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायग्रो जोबजासे नायबा बुजि मोनगोन गोबां नैबे आपडेट आरो कल रेकर्ड जागोन दे माने साननैसो सिगाङाव बिथां दैदेनबारिया जेलाव दङैमोन नालाय दा जेलाव थानायावनो बिनि वाइफजों माने दैदेनबारिया गावनि हिन्जावजों मोनसे बेले बेजे खोथा ओंखारलायदों फननि गेजेरजों कल रेकर्डखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं होलांगासिनो माने ओरैबायदि दै माने लिरना होनाय बायदिबा आरो दैदेनबारिया बुंनाय बायदिबा गावनि हिन्जावा गुबुनजों बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो लाखिदों मानिनांगोन दे आरोना बर'फोरखौ एक्सुवेलि मा जामारजोबखो जोंनि बर' हारिनि बर' माहारि आइजोफोरा एबा बर'नि मुंदांखा सोरबा एक्टरानो जा सोरबा मोनसे सेलिब्रिटिसआनो माबा जा बिनि हौवाबाबो हिन्जावबाबो ओरैबायदि गाज्रि ओंखारलांदों दा दैदेनबारिखौ लानानै बुङाखै आङो गोबां जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों भिडिअ नुबोगासिनो माने खारनाय खालि खारनायल' आरोना फिसा थानाबो माने हौवा थानाबो खारनायल' एक्सुवेलि जों भिडिअखौ नायग्रोनोसै अब्लासो बुजि मोनगोन आरोना दैदेनबारिनि हिन्जावा सोरजों गाज्रि सोमोन्दो लाखिदों जेब्ला दैदेनबारिया जेलाव दंमोन अब्ला समावनो आरोना दा बिथांनि मोननैसो बाथ्राफोरखौ जों नायलांनोसै कल रेकर्डनि गेजेरजों थौदो आं खोनाबाय जेबो दावरावबो खालामनाङा जेबो होना जिखुनु जों गारलायनांगौबाबो जों सिथ्रोब गारलायखागोन आं खोन्थाहैजोबगोन जेबो नङा फोरमान दंजोबो आं बानाय मोनबाय बिरादनो आंखौनो खालायबारियाव थानाय बायदि मोनखाबाय आं बिरादनो आंखौसो बिदि जानला मोनला नांला बंसा खोन्थादों बियो ओंखायनो फिसाखौनो आं खांला होननानै थाखाथारदोंमोन आङो हाब फिसा गाव बिहामजो लिङो बेवाइ जानाय बिहामजो जानायखौ बोरै बिदि रायलायखो बे बिजोंहाय सानबाय आं डाइरेक्टनो जोंबाय आं माबायदि जादों आरो नोंहा आं ओंखायनो बे सन्देहआव रागा जोंनानै रायदों नोंहाबो फिसाइ गैयैखौ खेल लालायबाय नामा होननानै आं होनखानाय जेलावबो दा नायनो आंखौ नायफैनाय इसिग्राब नायफैनाङा जेब्ला गनोसै होनबा लांफै होनना बुंखानाय आं आरो स्कुटिया बोरो होनबाय आङो साननैनि उनाव ओमफ्राय स्कुटिखौ सोर लांफैया दैदेन बिसि लांफैबाय सेरफांगुरियाव बोरै हिनजाव मानसिखौ लेंहरनानै हरनो हाखो नोङो बिदि होनना बुंबाय आङो खमसे खमथ' हौवा मानसिखौ बिबोनांफोर दङलै हरनो हायोमोन ना होननानैबो रायबाय आङो हिनजाव मानसिखौ बोरै बिहरखो नोङो होनना बे हिनजाव मानसिखौ बोरै सेरफांगुरिसिम लेंहरखो नोङो होननानै आरो आं ओरैनो हगारा आङो मोनसे जायगायाव दा थांगासिनो दं क'क्राझारावहाय मोजाङै बेवहाय आं माबा लागोन स्टेटमेन्ट लायगोन बे जायगायाव आंनि हिनजावखौबो बानायदों खोमा जायखिया बेखौथ' आंथ' डाइरेक्टखा आं स्टेटमेन्ट लाग्रोगोन बेनि उनावहाय बिसास गैया लेंहरलाबायो बिसास गैया स्टेटमेन्टआ मोजां जायोबा थांबाय आरो बियो स्कुटिखौनो बियो हारसिङै लांफैहोदों बेखौ सोर फैया होननायाव हारसिंसो लांफैदोंनो जायखिया मोजाङै स्टेटमेन्टआ हजोंहाय स्टेटमेन्ट लायग्रोगोन आं रुमावहाय आंथ' रुमखौ मिथिखागौ बबे जायगायाव थाङा स्टेटमेन्टआ मोजां जायोबा रावबो लाखिनो हाला डाइरेक्ट इपिआर लिरबाय आं इपिआर लिरगोन आं डाइरेक्ट इपिआर लागायना होनोसै नोंनो खोन्थाहरखाबाय आं गाज्रि दामोन आं बिदिखौ सुखुवा डाइरेक्टखा सासे एथ' जाहा मेला जाना आरो बेल' नंबावालै आं बेखौ जेबो सानबावलामोन ओरैबायदि बियो आंनिफ्रायनो पुलिस थानायावहाय फैसा हैनांगौ होननायखौ बियो 10,000 फैसा जादों होमबा सानना नायदो नोङो पुलिसजों आं थांबाय गग्रोमोना थांबाय बेफोरबायदि खोन्थाहरबाय नंखाय नंदोंबा आं पुलिस थानायाव दाख्लै लेंहरदोंमोन बे आंनि फन हमाखै नों फैसाया बेसेबां होफैमारा होननानै सोंदोंमोन आं होमबा बे फैसा अबेहाय बाहायखो बे साननानै नायलाय नों फैसा थाखानि जेबो खोथा रायलायखाया बहा गारो आंबो मिथिया बेयो हिनजावफोरनियावनो गारखायो आं बेखौथ' मिथिखाबायब्रा मिथिनायालाय बोरैथो एकदम खर्स जाथारलायसै बेहालाय सोरो बेहा सोर बियो जोंना मिथियालां ससे लामा ससेनिफ्राय बिदि थाखा जादों माबा जादों एसे फाल्थु खामानि मावदों होननाय खोनानायखाय गावनो एरायदोंनो आरो रायहरबाय थायोनो आंनि हिनजावखौ मा मोननायनिजों आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिनजावजों बेरायनो लेंहरनाय मामा लेंहरनाय
ओमफ्राय खिबु बिबाय आरो बिनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ डाइरेक्टखा बिदिनोखा जोंनि गामियावबो ना गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना आं ओरैनो हगारालै आंखायो आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा गवा बे ओरैनो आं होनखायो आंथ' आं माबा लागोन डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं फैसाखौ आं गारखाबाय आंना मेरला फैसा थांखाबाय होमबाबो आं लाखागोन आं स्टेटमेन्ट खालामगोन आं बेसेबां फैसा खारदों होमब्लाबो आं ओरैनो केसआवबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो खिन्थु मोननांगौ जेबो दायथ' गैथारला आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसिया आं जानो हानाय नंला आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारखोमाना थानो हागौलै आं माबायाव कर्टआवसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो अ माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ मालायखौबो एरना होयो बे माथो आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय बिदिनो बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बिदि खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन बेबायदि फाल्थु बेबायदि खोन्थानाङा ना आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो आरो मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं एकदम हृदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा होननानै रागा जोंखांबाय आं डाइरेक्ट जारमासिनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोङोलै आंना होननानै आं माबोरै बिदिखौ बोरै सामलायनो हानो आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थानो हाखाया बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनो नाङाब्रा आं बायो बिदिबा आं होनखादोंना बे दैदेना मानायजानि स्कुटिखौ गालांखो बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं गालाङाखै स्कुटिखौ आं गालाङाखै गावनो होलाय फना आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदो नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय मानायजानि स्कुटिखौ आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं फन हरदों नंगौना नङा होननानै बेबायदिब्रा बियो गारिखौ आं ओरैनो होबोआखै बेनो जासिखायाखै बे गावसो बिना लाखिदों मिथिगौ नोङो ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयिखाय इंगित लागासिनो दं बिदि साननानैनो बिदि साननानै आं फन बुहरदोंमोन होननो हायाना आंहाबो रागा जोंनो हायाना आं ओरैनो हगारालै एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ एसेल'बा आं जेबो सानामोन आयौ देन्जार बुंना होदों बे आंखौ अनेक बुंना होदों बेसेल' नङा सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रेस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो अबे बिगुरावबो आंखौ अनेक खालामनाय नुदों सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो सासे मानसिखौ लाबोनानै खोन्थाफैनो रोंना रोङा खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन जेबो नङा होननाया बियो आलदा जानोसै आङो नङा होनोब्ला माबागोन आं सोबायगोन आं बेखौ आरो दिन्थिजोबना जायगाखौ बबे जायगायाव लाङा आरो बैसोर मानसिखौ सिनायबाथ' थगायनाया बे आंखौ आं जायखिया जेबो प्रुफबो नागिरा जेबो नागिरला आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला माथो नागिरनांगौ टाइम गैया आं मोनथिजोबखायो थगायदों होननाया जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों बे मानसिखौ आं लानानै थांगोन जेबो नङा मिटिङाव नांगौबा आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ आगोल आंनो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिन्थानो रोंखादों आं ओंखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया बे आंखौ लांदोंना बैबारावहाय नों फन हरदोंमोन नोङो थगायलायथारो बे समाव होनब्ला भुटानाव थांदोंब्रा भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो जौ लोंनानै फैसा सारलायलायो गारिया बे आदानिनो थगायनो हाया बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया सोरनिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया खिन्थु बे आदाया दं ओइदिनखालि डिस्क' होननाय दं डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों मिथिबाय ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ मिथिगौ नों
मा खालामा बेलाय फिसालालाय होननानै मिथिगौ नों बेबायदि जिखुनु आं जेबो खोथा खोनासंला आं फिसा सानैखौ लानोसै गाव माबायदि जायो इन्जय खालामो बेसेबां थाखा गाव उन्दुयो गावनि गोसोसै आङो खोन्थायामोनलै मामा आं मिथिजोबोमोन आं जेबो खोन्थायामोन ओमफ्राय दा आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों मोनथावै खाथि खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा दाय जागौबा बुंना होनो ओंखायनो आङो हिनजावखौ लिंहरदों आंखौ जाय मोनदों बे हिनजावखौ आं लिंहरगोन रायज्लायफैथों साखि जाथों होनना बुंबाय आं ओमफ्राय रिदुयाबो फैथों नंगौना नङा कमफ्रम खालामदों बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं बबावहाय थानो हानोबा थाया बे बोरायजासे थाया बेयो बिदिखौ नागारखाया नागारा बयबो होनखायो खिबु लाग्रा बायग्रा देन्जार दै होननानै आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ आं मिथिया सोर हिनजावा थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों रिदुजों गावजों बे हिनजाव दं सासे थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो फिसाया बिदेशआव थायो ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो बे हिनजावा मोदोम गिदिर एसे नों बायदियानो माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय आंखौ लांफादो आंखौ दोनलांफादो जादों आरोना दोनबाय मिथिया आं बे हिनजावखौ माने दोनबाय एस एम एस गेलेगासिनो फन रायलायगासिनो दं न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा न' सिङाव बोरै नोंसोर लागोनि थायोलै फिसा साबसे जाखो फिसा सासे ना सानै दंनो बे हिनजावनि फट'खौ नुदां नायबा आं सिनायफिनो नायदो आङो नै आंना सिन्था गैया गोसोबायदि थांबानो मोनो मा मोनो बिदि जालायलायदों बियो हिनजावखौ आं बेखौ सिनायबावगोनसो फट'खौ देखायबानो जेबो नङा आं कर्टआव साइन होलायलायनोसै ओरैबायदि सिनायो आरो बेल' नंबावाब्रा आयौ आं मैया थांनायावहाय आं थानायाव हाबहैदोंमोन ना आंथ' थानायावहाय खबर लायजोबदों ओरैनो एरखम केस होबा मा जागोन एरखम केस होबा मा जागोन बेफोरबायदि खबर लादों आङो बे समाव मा थानायावनो नोंसिनि सेरफांगुरि थानायाव माथो बेखौ मिन्थियो माखासे हिनजावफोर थाग्राफ्रा सानै ना साथाम दं हिनजावफोर होनखाबायना बियो रान्दि हिनजावफोरजोंबो बिराद गेलेबोबाय बिदि मिन्थियो देन्जार बे मामा बिनि फिसाया ओरैबायदि आरो खेला होग्रा हिनजावफोरजोंबो आयौ सिगाङावथ' खर' हुंलायनायसो मोनखानायमोन खिथानायखौनो आं होननाया हौवा खिन्थाहैसै हौवाया बे बिसिनो खिन्थाहैसै बिसियाथ' जोंनि लोगो जानोसै नालाय बिसोर खोन्थाहरसै आंनो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय माने गोबां गोलाव आरोना भिडिअआ जायफोरा जोबजासे नायबाय बुजि मोनबाय दा बुंनांगौ आंहा जेबो खोथा गैया बिसोरनि गेजेराव माने हौवा हिनजावनि गेजेरावसो जायो बेफोर बाथ्राया माने हौवानि अननायाबा माबायदि हिनजावनि साननायाबा माबायदि थिग बेबायदि जायो दा ओरैबायदि जादों माने दाबसे जायगायाव थायो हौवाया दाबसे जायगायाव थायो हिनजावा थिग बेबायदि जायो माने जों गोबां नुबोनाय माने बेफोरबायदिनो सोरबा हिनजावफोरा गावनि हौवाखौ अननो रोंला माने सोरजोंबा खारफानाय बारनाय बेफोरबो गोबां नुबोगासिनो माने गावनि साननानै जे जुलि जायो ना जाया सिगांनिफ्राय बिसोरो माने हौवाखौ जे बोरै गारनो हायो आंबो साननानै मोनला हिनजावखौ बोरै गारनो हायो बेफोरखौ आं साननानै मोनला हिनजाव गारनाय हौवा गारनाय होनोबा मानसिया गाज्रि खोनायो नंगौ माने फेमिलियाबो गाज्रि जायो गासिबो सानखायो जे आरोना माने मियानिफ्राय फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों भाइरेल जागासिनो दोङो बे माबाया माने गासिबो सिनायखायो नालाय दैदेनबारिखौ कमेडियान एक्टर सर्ट मुभिनि दा बेफोरबायदि जादों आरोना दा बेनोसै माने बुजिलायनानै थाबानो जाबाय आरोना माने गारलायनाय माबानाय बुङाबाबो जासिगोन खोमा मानो होनबा हौवा हिनजावनि गेजेराव जायो सानैजों अनलायना थाबानो जाबाय एक्सुवेलि साननायफोरा मा बुजि मोनला आङो दा जोंबो बुंनो जेबो माबा गैया जायो मानो होनबा हौवा हिनजावनि लोगोआव बाथ्रा बेफोरो जोङो हाबथिनानै बुंनो हाया गाज्रि मोनलायनाय जागोन दा जोंनि बायदिबा बेफोरनो आरोना अनलायनानै थाबानो जाबाय माने बेफोरबायदि सोमोन्दो सोदोब गारनाय बेफोरखौ साननो नांला नोंथांमोना अनलायनानै थाफिनबानो जाबाय आरोना अनलायना थाफिनबानो दैदेनबारिया बिथाङा मोनसे भिडिअ होखाबावदोंमोन स्ट'रिस एबा भिडिअ मोनसेनि गेजेराव मोनसे माबा बालन दानलायना माबा होदों आरोना दे बुंला नोंथांमोननि सेराव बेनोसै आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो दैदेनबारिखौ जाय सिनायोमोन कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो सिनायाबो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोना बिनि सायाव माबा मोनसे मेसेज होनो लुगैयोबा कमेन्ट खालामना बुंहरदो आरोना अब्ला नेक्स्ट आपडेट लोगो मोनगोन बाय बाय